खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे टिभि सिरियालनि फावखुंग्रि गावनि जिउखौ फोजोबनानै लादों एबा गावखौ सुइसाइड खालामनानै गावखौनो गावनि अबथिरा जिउखौ फोजोबनानै लादों। टिभि सिरियालनि फावखुंग्रि सन्चिता उगालेया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मुम्बाइनि नालासपारायाव थानाय गावनि न'आव सारिजों गोदोनायाव दौलें लागायना जिउ फोजोबना लायो। सन्चिताया कुमकुम बागिया, दिलवाली दुल्हा ले आएगी बायदि बायदि मुंदांखा टिभि सिरियालफोराव फाव खालामदोंमोन। थांना थानाय समाव बिथाङा टिभि सिरियालाव गोबांथार फाव खालामनानै सिनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा मानो बेबायदि गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लाखो बेनि बागै दासिम खौराङाव मख'नाय जायाखै एबा जाथायखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। बिथांनि बैसोआ एबा सन्चितानि बैसोआ दासिम 30 बोसोर जाबायमोन। नाथाय बिथाङा बेबायदि गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लानाया न'खरजों लोगोसे टिभि सावथुन मुलुगाव मोनसे दुखुनि थासारि सोमजिहोदों। बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं न'खरनो बिटिसि सोरखारनि राङारि अनसुंथाइ। दिनै अदालगुरियाव मुंख्लं न'खरनो 5 लाख राङै राननानै होदों। मख'जाथावदि अदालगुरि जिल्लानि बिष्णुराभा ख्रिस्टि संघनि नब्लङाव सान 204 मुंख्लं न'खरनो बिटिसि खुंथाइनिफ्राय साफायाव 5 लाख रां अनसुंथाइनि चेक राननानै होदों। मिरु सोरखारनिफ्राय रां मोननायजों दिनै सान 204 मुंख्लं न'खरनो अनसुंथाइखौ राननानै होदों। आद्रा थानाय मुंख्लं न'खरनो फारि फारि होलांबाय थागोन होनना फोरमायो बिटिसिनि इएम प्रेस मुसाहारि बिथाङा, जेराव फैगौ 4 बोसोराव फोजोबगोन होननाबो फोरमायो मुंख्लं न'खरफोरनो होनाय रांफोरखौ। दिनैनि हाबाफारियाव रिहन दैमारि, त्रिदिप दैमारि, प्रेस मुसाहारि, बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बोसोनगिरि रबिनसन मुसाहारि, अदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि एसएसपि बिथांमोनाबो बाहागो लायो। बिथांमोननि अनगायैबो जिल्ला बिपिएफनि गासै मावथिफोरा बाहागो लायो। गसाइगावआव बल गेलेबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों सासे फरायसानि जिउ खहा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय उपेन्द्रपुरा गामियाव थांनाय सानखालि बेलासि 4:30 रिंगासो समाव गामि साखाथिनि बरग'पा गेलेग्रा फोथाराव लोगोफोरजों जयै बल गेलेबाय थानाय समावनो एसे अखा हाबाय थानायाव हरखाबै सारअन्थाइ गावनायजों उपेन्द्रपुर गामिनि थागिबि बाजुन मुर्मुनि फिसाज्ला किपिल मुर्मु 16 बोसोर बैसोनि थाखो 9आव फरायबाय थानाय सासे फरायसाया जायगायावनो जिउ गोमायो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो साबकाटा पुलिसा खौरां लाहैयो आरो गोथै देहाखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय लानानै फैयो होननानै फोरमायो न'खरनि सोद्रोमाफोरा। गासै आसामाव एभेक्सन खालामदों, नाथाय बिटिसिआव एभेक्सन खालामनाय नुनो मोनाखै होनना खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव काम्फा बरगयारिया माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा बुंदों, 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथासिम जायफोरा दं बिसोर गासिबो बिटिसिनि नोगोरारि। बेफोर बाथ्राखौ बुंदों एमसिएलए काम्फा बरगयारिया आरो बिथांमोनखौ एभेक्सन खालामनाय जानाय नङा एबा बिटिसि ओनसोलाव इनायै हा दखल खालामनानै थाफैनाय एबा सन्देह गोनां बांलादेशिनि हेंथायैसो फैबाय थानाय समफोराव एभेक्सन जानो हागौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो काम्फा बरगयारि बिथाङा। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा मुंदांखा फावखुंग्रि फुजा मुसाहारिनि बावैसो सिगाङाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांनायनि मोनसे शुटनि ससे क्लिप्स भिडिअखौ थांनाय सानखालि एबा थांनाय सानसे सिगां फुजा मुसाहारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव गोबां सुबुंफ्रा फावखुंग्रिखौ थैबाय होननानै मिनिथावै कमेन्टनि गेजेरजों बुंहरनायखौ नुनो मोन्दों। बिथांखौ मोजां मोनगिरिफ्रा एबा अनसायगिरिफ्रा कमेन्टनि गेजेरजों मिनिथावै कमेन्टनि गेजेरजों लिरदों। बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिबो बिथांनि पस्टआव ओरैबायदि लिरनानै बुंहरदों, 15 जुन 2022 इं अक्ट'खालि कुंग्रिं जौगाखां आफाद आरो कुंग्रिं फरेस्ट रेन्ज मावख' कुंग्रिंनि मददजों जथायै मुलुगनां आबहावा सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै कुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गोजाम आवजार बाजाराव बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। बिमानि मुङाव बिफां गाय, फांसे दंफां दानोब्ला फांबा दंफां गाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोम न'खर, गामि आरो ओनसोलाव बिफां गायनायनि जावरिखांनाय लाबोनो नाजानाय जादों। बे हाबाफारियाव
आलासि महरै कुंग्रिं फरेस्ट रेन्जनि मावख'नि मावख'गिरि फारियै बीर बाहादुर मगर, केन्द्र नार्जारी, दिल्ली इउनिट एबसुनि आफादगिरि हादुंग्रा नार्जारी, ओनसोलनि गासै माहारियारि आफाद, राजखान्थि आफाद आरो सानसुमै मेलेमजिबिफोराबो लैहोर लैहोर बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।